आयौ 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 बांग्रिङा गिलु बालुनो बिदि एसेबां गिदिरै फैमारनाय होमबा रखर माथो फाखाफोरानो गावजोब्बायलै थेवब्लाबो जेनथेन आंनि न'आ बायजोबासै दे बेलेगफोरनियादि बांसिनानो बायजोबदों भगबाननि कृपायाव आंनिया बायासै दे न'आव फैनानैलाय माथो लांदांदांसो मोनफैबाय दे आङो दा तेरिगा फैयाबाबो जागौमोनलै रखरा माथो बोरैबा दसेसो मोनलाय लांबायलै माथो आरो बिबादिमोनबो गैया गामिनि आधा मानसियानो गैया माथो न' बायनायफोरा माथो बयबो भारायासो थाहैजोब्बायनो दा बिबादिमोनबो गैयानो दा मायबाफोर नांगौ जाबालाय माथो आं सोरहानियाव बिहैगोन माइरंफोर नांबाय बायबा सानसेबो फनबो खालामनाय जाया नालाय बेनिखायनो मोनथियाखैमोन बे जावख' दामब्रायाबो आंनोलाय माथो मोजाङै खिन्थायाखै गावसानि न'आ बायाखै नालाय बेनिखायनो गाजा आरो आइ बांबले आइ बांबले आङो बेफोरबायदि लिंबालाय अबाव फैनो गैलायानो बा न'आव फैनायखायलाय माथो जोबोद गोसोखांलायबायलै आङो दै तेरिगा थानो हागोन नालाय रखर आइ बांबले आइ रांखावरि दाला मोखां जाला रांखावरि बैतालि आंनि आइ बांबलिखौ नोङो अबाव लांमारखो र' गाबोननिफ्राय दोखो दोखो नागिरसिगोन आं नोंखौ गारा आङो ओंखामबो उखैसोबायलै माइरंबा दंना गैया आं बायनाबो लाबोआसै दा सोरहानियाव मोनदोलै सगावनो थांनानै मालफुवाफोरखौनो जाना फैनोसैलै न'आवबो थाबाय थानो हायालै बिसोरखौसो गोसोखांबाय थाङो दाखु दाखु फैदों सिरि सिरि फैसाबो बारा गैया आखायाव दा आरो बिबारि मोस्रोम मोनाबो गैया अबाव मोननांगौ जाखो देनाय आङो फैसा दै रकर जेखिबो जारलालै एनिया नोङो आंखौ मानो एसेबो केयार खालामला एनिया आंनि सना आंनि जिउ नोङो आंनि जिउआव फैफिनदो नोंनि थाखाय आङो न'नि मानसिफोरखौबो गारबाय न'आवबो थांला फनबो खालामला नाथाय नोङो आंखौ मानो एसेबो केयार खालामा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो सना आं नोंनो जा नांगौ बेखौनो हरो गावनि आखायाव फैसा गैयाबाबो लोगोफोरनिफ्राय धार लालायनाबाबो हरो आं नोंनो 25,000नि मबाइल नांगौ होननायखाय आङो लोगोफोरनिफ्राय धार लालायनानै हरबाय नाथाय नोङो आंखौ मानो केयार खालामा आङो थैनोसो गोसो जाबाय बाराबा आङो बे बिल्डिं सानिफ्राय बारजुमगोन आं बै साननैसोआथ' आंखौ ब्लकसो खालामना दोन्दोंमोन नाथाय जेब्ला आङो 25,000 दामिनि मबाइलखौ होबाय अब्लानिफ्रायसो ब्लकखौ खुलिबाय नाथाय ब्लकखौ खुलिबा मा जानो आंजों मोजांखौनो रायज्लाया आरो वेटिंल' मोनबाय थायो आं बाराबा थैगोनलै र' फन खालामनि र' जुदि बियो आंजों दिनै मोजाङै रायज्लायाबा आं बे बिल्डिं सानिफ्राय बारजुमखागोन मायो हेलौ मायो नङा नोङो आंजों मानो मोजाङै रायज्लाया जादों हा मा नोङो फाग्ला जादों नामा मानसिया औ आं फाग्लायानो जादों नोंनि थाखाय बुं नोङो आंखौ मोजां मोनमारना मोनमारा बुं सना आं नोंनि थाखाय आङो गावनि न'नि मानसिफोरखौबो गारजोब्बाय मिथिबायना नाथाय नोङो आंखौ मानो एसेबो केयार खालामा बै साननैसोआथ' नोङो आंखौ ब्लकखौनो खालामना दोन्दोंमोन दासो खुलिफिनदों नाथाय खुलिबा मा जानो नोङो आंजों मानो मोजाङै रायज्लाया अनजालु नोङो मा फाग्ला जादों नामा आं नोंजों मोजाङै रायज्लाया गाज्रियै रायज्लायो नामा हा ओहो नों आंजों मोजाङै सानसेबो रायज्लाया हे नोङो मानसिया फाग्लासो जाबाय खोनालाय औ आं फाग्ला जाबाय नोंनि थाखाय नोङो फैदो नङाबा आं नोंखौ लायनो थांसै नोङो फैगोन ना मा नोङो फाग्ला जादों नामा मानसिया आं डिग्रिखौनो कमप्लिट खालामाखै आं मानो हाबा जालाबायनो दानो होनबा नोङो खोनासं जुदि नोङो आंजों दानो हाबा जाथ'वाबा नोङो आंजों मोजाङै रायज्लायो मिन्थिगौना एसे आंखौ केयार खालाम अनजालु फाग्ला रखम रायज्लायबाय थानाङा दे नै आं फरायगासिनो दोननाय नोङो बोरै दोनो नोङो जुदि फनखौ दोनो ना आं बिल्डिं सानिफ्राय बारजुमगोन मा फाग्ला जामारदोंलै नोङो अनजालु आंखौ बेफोरबायदि फाल्तु खालामबाय थानाङा दे दोन आंहा फरायगासिनो नोङो आंखौ फोथायाखैना दे भिडिअ कल खालामनाय भिडिअ कल खालामनानै नायबानो जाबाय आं बिल्डिं सायाव दंना गैया आं दानो बारजुमनो हागोन नोङो जुदि आंखौ दानो बारजुम होनना बुङो आं दानो बारजुमगोन
मा फाग्ला बुंबाय थादों नोङो? दे आं फरायगासिनो। दायो मोजाङै रायज्लायगोन दे। मोजाङै रायज्लाया नोङो आंखौ मानो सैया खालामो सना? आं नोंखौ एसेबां मोजां मोनखायो, नाथाय नोङो आंनि मोजां मोननायखौ मानो बेफोरबायदि खालामो? नोङो आंनि मोजां मोननायखौ नंखाय सानो नामा? नोङो आंजों मानो मोजाङै रायज्लाया आरो मानो नोंखौ वेटिं मोनबाय थायो आङो? नोङो सोरजों रायज्लायबाय थायो? आंलाय सोरजों रायज्लायनो? आंलाय सनियामोनजोंसो रायज्लायबाय थायो। नोंलाय मिन्थिखागौआनो माथो, सनिया मोना फन खालामबायथाय बेसेबा गोबा रायज्लायखायो। 1 घन्टा 2 घन्टा गाहाम रायज्लायो बिसोरो। आरो आंनिया लोगोआ सनियाल'थ' नङाना, खथक लोगो बुरजा दङ आंनिया। नोङो लोगोफोरजों एसेबां 1 घन्टा 2 घन्टा गाहाम रायज्लायनो हागौबा नोङो आंजों 5 मिनिटबो मानो मोजाङै रायज्लाया? माबा रायज्लायैयानो माथो। नोङो आंजों सानसेबो मोजाङै रायज्लाया। आं बिल्डिं सानिफ्राय बारजुमनांगौ ना? नों जुदि आंखौ दानो बारजुमोनो, आं दानो बारजुमगोन। नाङा बेफोरखौ खालामनाङा। जागोन दे सना, आं नोंखौ दिनैनिफ्राय मोजाङै रायज्लायगोन। नोङो आंजों मोजाङै रायज्लायमारगोन ना? नोङो ओरैनोसो बुंदों खोना? मानो ओरैनो बुंलाबायनो? माने आं बे साननैसोआनो आं नोंखौ रागा जोंदोंमोन, बेनिखायसो नोंखौ ब्लक खालामदोंमोन। ओमफ्राय आरो बे साननैसो आरो एगजामबो जासिगोन नालाय, बेनिखायनो मोजाङै फरायनांगौना, बेनिखायनो मोजाङै रायज्लायनाय जायाखै आरो। मानो रागा जोङो आंखौ नोङो सना? आंथ' नोङो जा बियो बेखौनो हरो ना। फैसा गैयाबाबो लोगोफोरनिफ्राय धार लालायनानै हरो। नोङो बेफोरबायदि थार लानानै बेसेबां सोलिबाय थानो? नोङो साख्रि मावा मानो? नोङो साख्रि माव, इन्टारभिउफोर हो, साख्रि मोनबाय बायगोन खोना। अबाव साख्रि मोनो आङो? आं आरो मानसिया बारा फरायाखैबो, मेट्रिकल'सो पास जादों, बेबो जेनथेनसो। आरो आजिखालि मानसिफोरा साख्रिखौनो मोननो नागिरा। एसेबां गिदिर फरायनानै ओरैनो गोलैसोनासो दङ। आरो आं बायदि जाम्बायालाय अबाव साख्रि मोननो सना? खाफाल थाबालाय मोनगोन ना, मानो मोना जानो? मोनालै। दे दा आङो फरायनांगौ दे, दा दोनथ'नोसै सना। नोङो आंजों रायज्लायनांगोन दे एबारनिफ्राय मोजाङै। नोङो बिद्दा होननाय कसम होनना बुंनाय मोजाङै रायज्लायगोन होननानै। जागोन दे सना, बिद्दानोबो कसमसे। आं नोंजों सानफ्रोमबो मोजाङै रायज्लायग्रा खालामसिगोन। दे होमबालाय। मोनथिया सना, आं दि नोंखौ मानो एसेबां मोजां मोनो। आं नोंनि थाखाय थैनोबो हागौ। नुवाखै, आं नोंनि थाखाय गावनि बिनानाव, हिनजाव, बिखुनजो, न' गासैखौबो गारजोब्बाय। दैया बेसेबा साफाथार माथो, गाबोनो जि सुयै लाबोनांगोन र' बेयावनो। बिबारि आब'! औ! थिखुवाखै? औ, आङो र'। आं मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोन र' बिबारि आब', गाज्रि मोनाबा? आयु, मानो गाज्रि मोनलाबायनो, पुसुखुवाखै मोना? बिबारि आब', आङो नोंसानि मोस्रोम आब'खौ मैया सासे सेंग्राखौ लोगो हमनाय नुदोंसो, ओमफ्राय रायज्लायबाय थादोंमोन बिसोर सानैबो। सोर जाखोबा सेंग्राया? सेंग्रायालाय गुफुरै गोजौयै हेन्डसामानो दङमोन। माबा, बे सेंग्राया मैया लोगो हमनाया माबासो, आलासिसो। आंलाय बेखौनो सोरबा गोसथोनायफोरसो नामायबा होननानै सानदोंमोन। गाज्रि मोननाङा आरो आब'। मोना दे, मानो गाज्रि मोनलाबायनो? नोङो माथो होआसै होनबा बिसोरखौ? ओहो, होआसै आङो आरो लाजिनानै होयासै। ओमफ्राय मोस्रोम आब'आलाय माथो खालामदों न'आव? बियो माबा थाइगिरनि आसार खालामोनो, थाइगिर हाबाय दंमोन। ओमफ्राय नोंसानि लाफाथि आब'खौलाय माथो नुथाराखै? दङ, बेलाय मा आरो मबाइल थुनायानो खामानि। ओमफ्राय बिबारि आब', न'खौ गोसोखाङाखै? गामिखौ? खांदों र' आगै, बेसेबा गोसोखांखादों। औलै, जोंबो दा आमाइ लाहानियावसो दंफैयोना, न'आव थांनो लुबैसोबाय, थानोनो गोसो गैला बेयाव। बिसाबो न'आनो गंसेल'थार। बिराद खस्थ' मोनथारदों जोंफोर दा माला थांनो मोनो न'आव, माला ओंखारो? बेनोथ', जोंबो मोजां मोनाखै बारा न' भारायाव थानानै। औहाय माबा, दे होमबा बिबारि आब' थाथ'नाय, आंहाबो एसे खामानि दङ र'। आनैमोनजों आइमोनजों एसे मावफाहैनि र'। बै आब'आथ' मावथारायानो, ओजा मानसिबो बुरजाथार, एसे खस्थ' मोनो बिसोरबो। मानसि बुरजाथार न'? 8 दिन जाबाय जोंफोर थांनानै। दा थाग्रा न'आबो गंसेल'थार, गंसे रुमबा दङ आरो, थेवब्लाबो मानसि बुरजाना, आरो इसिं दङ देनाय एक्सट्रा, थेवब्लाबो खस्थ' मोनदों आरो जोंफोरो। दे, बे साननैसोआ खस्थ' मस्थ'यैबाबो थाथारदो आरो। बेनोथ' आब', दे होमबा थाथ'। जोंहानि आनैया दिनै दैमायाव ना हमनो थांदोंमोन, एसे मोनबोदों र', 1/2 किल'सो जागोन खोना, बेखौनो सायहैनि र' आं आब'। दे होमबालाय, आंबो दसे थानानै थांसै र'। दे होमबालाय।
मोस्रोमा सेंग्रा गोसथोनो रोंबाय आसरित मोनबाय आं खोनानानै सोर सेंग्राखौ लोगो हमनायमोन बियो मैया आंखौलाय माथो सिगां रायसोयोमोनलै खालि सेंग्रा गोसथोनाय खालि सेंग्राफोरजों रायज्लायनाय होननानै दा गावगायाबो बेनिखायनोथ' बियो हारसिं सकाव थांबाय थायो गुफुरै हेन्सामै लावगागा सोर सेंग्रा जाखो बेलाय सोर सेंग्रा र' आं बेखौ न'आव थांनानै एसे रायहैनि र' आंखौसो सिगां दोखो रायोमोन दा गावगायाबो सनबाय नामा बिहासो सिरि गोसथोमानानै दङ आयु सोरखौ भागो मोनमारखौ बियो माथो बारा रायज्लायनायाबो खोनायालै सिरि वाट्सएपफोराव रायज्लायबाय थायोसो ना हायोबा मोनथिया दे आरो ना लासैसो रायज्लायो मोनथिला दे आरो आजिखालि आरो जोंफोरो एक्सट्रा थायोना बेनिखायनो खोनाया र' नाय सोंहैनि र'